बाक्सा जिल्ला खुंथाय 76थि भारत उदांस्रि सानखौ बाथौफुरि गेलेग्रा फोथाराव खुंफुंदों। आजादी का अमृत महोत्सवजों सोमोन्दो लानानै हादोर नाङैनो देग्लाय बोसोरनि उदांस्रि सानखौ गाजा गोमजायै फालिनाय बायदिनो बाक्सा जिल्ला खुंथाया 76थि उदांस्रि सानखौ बाथौफुरियाव थानाय जिल्ला गेलेग्रा फोथाराव खुंफुंदों। दिनैनि बे उदांस्रि साननि गोथार माहारिनि फिरफिलाखौ बिरहोयो जिल्ला बेंगिरि मासान्दा मेगादालिन पार्टी बिथाङा मख'जाथावदि दिनैनि उदांस्रि सानखौ फालिनाय हाबाफारिनि पेरेडआव गोबां फरायसालिनि फरायसुला फरायसुलिफोरा बाहागो लानानै पेरेड दिन्थिफुङो। लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिफोरनिबो मोसानाय दिन्थिफुंनाय जायो। नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइ आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।